मैखुन बाथोन बे दुन्दिया होबाय मैखुन बाथोन बे हालदै होबाय संख्रै बारा बुरजा गैया बानलु सामब्राम दै होबाय एसे मोदोमलायबाय माथो गोबोरसिन माबा धर्मेन्द्र नायलांबाय था साबसक्राइब खालामदो बाव प्रेस दा बेल आइकन सापर्ट खालामदो थाब जौगालांथों A few moments later नै मोननोसैयानो बरिया नायलांबाय था गाइस नै बाथोन गोबावथारसैमोनलां बिदि संला संलि होयिया जाबाय गाइस जाबाय मोनबायानो गाइस अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन दाना देनोसै नायलांबाय थादो देनायखौबो देखायलांसै आं नुबाय ओंखाम संग्रायाव सोर थायो जोंना नायदों नै मैखुन संनायखौ नायदों नै हायखायसै सेरखानांगौ नोङो फाइनालि जाबाय नै देनांसिगौल' दा बेखौ थफसियाव देगोन सामब्राम बानलु थाइसे थाइबा गोथां थाइसे बरिया जासिगोन दिनब्लां खिन्थु दा एसे गिदबनायबो मोनदों जानो नायलांबाय थादो दा जानानै मा जायो देखायनोसै हाय गाइस नायलांबावदो गोदान दा जोगोनार बिजौ एवनो नागिरदों नै नायलांदो नायदो नै जोगोनार बिजौ दा बेखौबो एवगोन दा सामब्राम हरनोसै थावआव दुन्दिया होबाय बानलु देग्रोसैलै एसे बानलु देग्रोदो मोनामाखै सामब्राम बानलु होग्रोथारदो जानो खम खहाबसिगोन बे गोथावानो ओंख्रिना नंला बानलु गोथां होग्रोसै गन्थङासो मोदोमलायथारबायलै लोगोफोर थफसियाव मैखुन अमा बेदर बादि मोनबायथारो साइसआ देग्रोसै सामब्राम बानलु बेखौ गेब्लेहोनानै लाग्रोसै बिनि उनाव मैखुनखौ होनोसै न'आव दा गेब्लेजोबनाय नङाना बेखायनो देबायानो थरथब होनलायथारबाय देनाया जानोसै गाइस मैखुन देबाय जानोसै नायलांबाय थादो गाइसनो देगासिनो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन बयबो हेल्प खालामदो इउटिउबखौ जौगानायाव जाबायानो नै बाराबा गेब्लेबायनानै जायो बेनो जावलि नै मानिमुनि बियो
गाबोन फुङाव जागोन मर्निंआव नैबे आलु बिजों मिक्स खालामनानै संना जागोन गाइस नै आरो बेनिफ्राय दङ भिन्दी मोनबायानो गाइस अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस थाबाय